नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव गासैखौबो फिन खेबसे बरायनो थाबाय आंनि जि बर' ब्लगाव नोंथांमोन दा मोसानो फैदो मा नामलाय जि बर' ब्लग ब्लगनि चेनेलखौबो साबसक्राइब खालामना होदो दा मोसानो गासिबो फैखाजोबबाय मानसिफोरा नायदो गासिबो थांगासिनो मोसानोसै साबसक्राइब खालामनो गाइस बर' ब्लगाव Welcome to my channel. YouTube channel di बर' ब्लगाव Bhabani Boro. Bwisaguni. जों दा मोसानोसै नोंथांमोना
बेनि चेनेल नामा मा नामा आं मिथिया दै लोगोफोर खिन्थु लोङा नङा लोंबाय बिराद लोंबाय जोङो बैसागु बोथोरनि नामै ना खिन्थु सौसौआव जालायनाय लोंबाय जोङो खिन्थु इनि चेनेल नामा मा नाम बेना बुंलाय नोङो दि बर' ब्लग नो इनि चेनेल नामा ना खिन्थु आं दिनैसिम दाबो मिथिया आंबो खिन्थु मालाबा डिसक्रिपसनाव होना होगोन नोंथांमोना नायबानो जाबाय इनि चेनेलखौ आरो आंनिखौ सिनायाबा नोंथांमोना मिथिखायो आरो 1K जानो साबाल' नांसिगौ साबाखौ थाब खालामना होदो आं बैसागुनि बोथोरनि बैसागु बोथोराव केक दानो नोंथांमोना रावबो नाया लावरा नोंथांमोनसो होनबाय मानो होनबा बेखौ आङो जोंना नोंथां धनिराम बर' ब्लगाव नोंथांमोनखौ बरायथारबाय नोंथांमोना लाइक सेपरेट खालामथाराबा मा होनो बिलाइखौ थुनोबो हरनाङा मिथिबाय मालाबा गासिबो जोङो सिख्लाफोरबो दं हानजाबो दं खिन्थु गाज्रि मोननाय आदै लोङा नङा लोंबाय दै आदैमोन लोंबाय दै जोंहा लोङा नङा खामनै खामथामबो लोंबाय खिन्थु माइब्रा खर'नि खिन्थु होनबाबो गाज्रि मोना ना बैसागु बोथोराव बयबाबो इन्जय खालामखायो बयबो एसेबाबो इन्जय खालामखायो नोंसोर गाज्रि मोनना लाब गैया आदैमोन जोङो लोङा नङा लोंबाय खिन्थु जोंबो लोंदों बयबो लोंदों खिन्थु चेनेलखौ मालाबाबो बावगारनो हायो नोंथांमोना ससमा गोदान लाबोनाय